खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान बक्सआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय माजियाव जे भगबाननाय महर लानो सोनाफोर दामुगै इनफाय ब्लग्सखौ फरायजोब्बाय चेनेलाव जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना बिमानि कालार नांलायनाय ब्लाउसखौ गानबावबाय हां दख'नाजों सोमफा जानानै बेस्रा अबस्था खाराब आरोना ब्लाउसआनो गोदानसोमोननो फैदो माव ओमफ्राय नै साथा हमनो लाबाय मालाय गावसो गावबायदि साथाम साब्रैसो हमजागोन आरोना बिदाखौबो गावसो हमहोनो नागिरो मिनिथावथावनो थ' बायदिसिना बुथुमनो सनाफोर थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दोनब्लाव सारदामोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो दुगैनाया दुगैखांबाय फिसाजोजों आंजोंहाय नैबे आफाया दुगैयाखै बिराद सान्दुं दुगैदोंबाबो जेबो लाब गैया नै ब्लाउस कालारजों जाबजों ओमफ्राय नैबे सिनायसै आरोना सेस सिजोब्बायानो फैदो मबाइला आंना दिनैबो बुरा टर्चार जाबावगोन केमेरा अन खालामबाय थानो हानाय नङा आरोना बिराद सान्दुंखा दुंहांबायानो नै 9थायानो जायाखै ओमफ्राय बोथोर समा दाबो जों माने आबैमोननि देरा फारसे फैदों नालाय नै ओमफ्राय बिथिंबो ओरैबायदि खरान आरोना हालौखानायफ्रानो रानथाबजोब्बाय ओमफ्राय आबैमोनहा न' सेर नालाय मालाय वेरिं बहायखानाय दङ बेजोंसो सारो आरोना दै रानबाथाय रानबाथाय सारो नायदो मोजां जाहांनानै दङ नै दै सारदोंसो दां दै सारदों होननाय खोनाखादोंमोन आंबो जारलासो रानथाब खुनथाब जेरावबो आरोना हाल जांख्रा आबैमोना मालाय दिनै नै दहाय मिन्थिबा दहाय फुङाव एसे गायफ्ला फैजागौमोन ना आबै नङाबा लेंगौमोन नङा एकदम सेराव आरोना ओरैनो जोंना आबैया दाबो माइ गायनो हायो ओंखायनोथ' मैयाफोरबाबो गायफैजागौमोन ना जोबनाय बेनो हाथायानो साहा गैया खुगाखौनो दाबो मोजाङै सिनो हाया जारलासो बेनो जोबनाय ने आबै लास्ट ओमफ्राय नों सिं साया आबै गायफाबाय थानानै सिं साया नोङो गायफाबाय थानानै रावबो थिनाखै गावनो गायफायो ओरैनो थाबाथाय बांसिनसो सायो ने आबै ओरैनो थाबा बांसिनसो जायो खोमा नानि आं थांनो इलाय माथो दै होगासिनो दङ नै बिदि दै होयै होयैसो गायदों नङाबाथ' रानथाबजोबसिगौ दैसो होबाय थादोंना आबै ओंखायनोथ' नै दै होजानायखायसो दै होजानाय सलारजों आबै सलारजों ए मालाय सलारजों होबाय दादि इजों होबाय ए सलारजों दै बखंबाय मालाय नै गोदानसो मोजाङानो इदिखौ लानानै दोननो हाबा हेभिनो खाथि खाथियाव दुब्लि गोजान नालाय आबैमोना ओंखायनो लाजायो आइमोना 80 माइल गोजानावसो अबाय हैनो न' सेराव एसेल'सै नालाय ओमफ्राय जोंनावबो दङमोन दंनाया गोदो बाबा थाबा बिदिनो गायोमोन बाबाबो गैला माबो गैला खेथि बारिबो गैला नालाय ओमफ्राय दा मालाय आबैमोनाव दादिमोन दङ नालाय ग्रोम ग्रोमनो आरो हाफ्रानो बेयावनो गोजान नालाय हेभि आरोना लाइ लाफा मुला गायनोसै हानायनि गथ'फ्रा खारलांजोब्बाय मादैनि बागानावसो आं सिङायगोनब्रा दे बिबौनि पाइप नालाजों मटर माबा हरनायाव बिदि गावस्रासो आस' आस' जागासिनो आथिं सुनो आंखौसो लोगो लाबावदों नों बेयाव ओंखारनानै जाबाय थायो मादै मादै मावथुसो जोंहा खुनु सिन्था गैया आरोना अ इटाइना भाले तेना आसे आंहासो केमेरा हमबाय बायनानै आन्दायलायलांबाय आदंगारिनो गुवनाय हागावनाय मुतावनाय नाखि नुबोखादों आं लामा लामाबो दङ जोंनि हरै मोननो थाङाहाय आं बायनानैसो जायो 20 थाखा मुथानि खावानाय बाख्लाफारानोसो मादैया हैग'सो हैग'सो बिराद गाज्रि बियो बर'सो खिन्थु हैग' हैग' होनो होनांगौसो बेखौ बिनो हैग' नों लागोन नो आजा नों खाया मा मांगासो बाबा आवथाय नाङा नो आजाव ओइ आबैनाव आजाव हैथां आबैनाव जि बुरजा जाबाय थां
ओरै थां थां ओरै थां ओरै थां थां गोथां गोथां मोजां मोजां हैगौ हैगौ होनगासिनो आबैया ओरै फै ओरै फै खानानै लागोन र' सोनाफोर बे नै सोनाफोर ओरैबायदि आरोना एसेबो मोनामनाय नङा गोरलै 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 ओंखारनाय नै जि सुन्दर सुन्दरखा मालाय मादै खानानै जाग्रासो ओमफ्राय नै फट' लाबो मालाय आबैमोना एकदम गाहाय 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 मैयाबो आबैया एसे हैदों बेखौ दिनै जासिगोन ओमफ्राय आं आरो एसे बुथुमबावसिगोन बुथुमबावसिगोन लकेल पटल एकदम फानहैयाखै मादै ओइ गोजौआव दङ माथो एफा गाहाय बानायदों बैसांखौलाय हाबजेबो माजेबो ऊपर तक पादिम ना बेटी सेटी गैला दैयावसो एकदम मजा किय जाबि लरापारात যাব मानो थांनो लरापारायावलाय आनबो লাগে ওরে বাবা কুমড়া দিকি কিবা মুরগি খায়া হক গুষ্টি খায়া হক অলপ তাই थांगोन अह ह আজি मिरामिसत किय जां इमान लस बाब कि गरमलै भाइ जागोन गोजानावसो खाफैयो अमायाबो नुदों बरिया दै होगासिनो नै हाब दैया गुसु दा बेयावसो खर' मथ' माथा फिसिगासिनो दङ गोदो जोङो दुगैयोमोन डाइरेक्ट पाइप माबाजों मेचिनजों सारबा बेयाव बै जराव फाव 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 खम दुगैयोमोन लोंजायोब्रा साफासो लों मोनामनाय गैया जेबो गैया गोदो आबैमोननि न'आ बेयावसोमोन ओइ माथो दैखरा गैला आसेना आबैमोन न'आ एकदम जोबथारनाय बेयावसोमोन अब्ला जोंहा ओइ गामि गोथौआवसोमोन फैयाखैमोन आरोना ओमफ्राय उनाव लासैनो बेयाव थांदों जायखारलांदों खम जारला जोबथारनाय आरो गैला जिबनाव न'आनो गैला इथिं होननायसो जानोसै दाख्लै मासे थैजादों मादैयाबो 15 केजि जालायनाय अमायानो बेस्रा औरा नेगासिनो ओइलाय माथो नै बाबा दैखरा आयं बुरैमोना बेयावसोमोन आगोलाव नैलाय दाना हर आं गियो नाब्रा गलाङो नुवाखै नों गा बोरैबा जाथारबाय बिफां लाइफां गायजोब्बाय इयावसोमोनब्रा दैखरा थेवबो नाहरगोन गलांबाथाय आरो सोर हानगोन लासिंसिंनो ओइ दै गैयाबाबो गोथौना ओइलायथो मालाय अमाया मादैना आबैना औरा पाटे मानै बिबारा ना ओइलायथो नै इफोरावबो दंबावो बिबारा नों अमा आदार होननानै बेयाव खिलांबाथाय आरो अमा आदार होननानै बेयाव खिलाङो खोमा आजिखालि सोर बारियाव खिबावनो आइमोना बे माबायाव मोनोमोन दैखर खाथियाव खिन्थु दा माबा दानफायजोबदोंना बिस्रा ओंखायनो गैया दङआनो मोननै मोनथाम फैदो बाबा दैनिफ्रायनो फैनो बाबाय जोंनाबो बिदि गोसोबादि स्कुल आरो उसुबिदा गैयाबालाय आंबो बिदि हायलाब अमा थमा एकदम अमायाथ' आंजों जायाथावबाबो नाजाबाय थागौमोन लागौमोन दा उफाय गैया गोदाव सोराव भारा थागोमाबायनाय गोदाव सोराव मैगं बायना जाखोमाबायनाय बेफोरबायदि प्रसनाफोर आंबो डिसाइड खालामबाय आरोना आं बिजिनियावसो ट्रान्सफार जाबोफिननोसै नैबेखौ हस्टेलाव दोननोसै थागोन ना बाबा हैद हारामखौ थानांगौ बाय नानिखौ आङो इयाव एडमिसन होफैनोसै आरोना आइमोनाव दख्लाबसे जायगा लानानै थाफैनोसै बिदि सानबाय आङो आरो नङाबा भारा थाबाबो बिजिनियावनो भारा थासिगोन आरोना ओमफ्राय जा नांगौ ओरै खारबो रोगाबाय थानोसै गारि थाव भाराबो गारा साइकेलजोंसो आरोना बा आथिंजोंसो बिदि खालामनो आंबो डिसाइड खालामबाय गोसोखौ गोरा खालामबाय क'क्राझारावबो फैसा गारबाय था
रुमनि मानि आरो जानाय लोंनाय थानाय मासे मासे थ' जानाय लोंनाय थानाय जानाय लोंनाय मैगं थाइगंनि खरसायाथ' आंहा गगोन ना आरो माइरङाबो आइमोननिफ्रायनो बुद्रुनो हागोन हरैनिफ्राय लायस्लाबनो हायाबाबो आरो बन्द' मोनबाथाय ग्रोब न'आव थांनो हाबाय अब्ला जायगायाबो राननांनाय नङा आंना दा बन्द' मोनबाथाय ओरैसो फैनो ना हरै न'आवसो थांनो बिसिनाबो रावबो गैया न'आवबो रावबो गैया बिदि जायोना ओंखायनो आं डिसाइड खालामबाय आरोना फार्स्टआला बिजनियाव थानोसै बिथांखौ मारगुलि आरोना मा बुङो बुंथोंसै आं मिथिला थाफैसिगोन सनाफोर थ' फैदो फै आबैजों एसे सावरायबाय होनलायबाय जिरायबाय मालाय गायहैफिनबाय हनै ओरैनो थाबाथाय एकदम मोदोमसो ख्रुब ख्रुब सासिनो मालाया सायोबा आरोना माने दसे जिरायबाथाय माने ओरैनो थाबाथाय बोरैबा मोनो जाहैदों ओमफ्राय मावबासो एसे फ्राद मोनो मावग्रा मानसि नालाय मावहैबाय आं थांसै मादै नाखां सा गरमाव लोंला सिजोब्बाय नै आइ बाबा इसान फैदो थांसै फैदो बिब'सो बाइकआव गाखोनानै थांफाग्रोजोब्बाय बिमाया हारसिं जालायबाय आरो फैफिनबाय सनाफोर आङो ओमफ्राय नै बै आनैमोनावबो हाबबोबाय आरोना दाख्लैनो आनै हाबै होननानै आबैमोनाव साहा लोंबासो आरो आनैमोनाव थागथिं आनैमोन लोंफुनाय लाल साहा लोंनानै फैबाय एसेयावनो ओमफ्राय नै बेहा जयेन जाहैफिनलायबाय गाबख्राव गाबसिनो मा होनबावनो फैबाय आं सनाफोर रुमाव आयै मासि गरम बोथोरा ओमफ्राय मोनसे कमेन्ट मोनदों आब' नोंहा बिब' बिनानाव गैगोन ना गैया होननानैहाय थ' सिगांनिफ्राय जाय जाय नायदों बिसोर मिन्थिखायो आंहा सोर दं सोर गैया थ' खिथाबावनोसै आङो आगैनि कुइसनखौ मोननानैहाय आंनि आइ बाबानिफ्राय बिब' बिनानाव बिदि गैया आं हारसिं आदा सासे दं फंबाय सासे आदा बाजै नानि आरोना बेनिफ्रायहाय गैयाबो नङा दङ जोंहा दादि मादै जरासे गोमादों आगोलावनो ओमफ्राय थ' बे दादि मादैनि बिनानाव सासे फंबाय सासे माने जोंजोंनो ज' देरनायमोन आरोना जों बेहायनो ज' देरदों ओमफ्राय दा फोसा दंथ'यो नायलांबाय थाबा मालाबा अबेबा ब्लगाव नुगोन ओमफ्राय बेबो स्कुल बन्द मोनबाय बायद' मावो नालाय ओमफ्राय दा आनैमोनाव दंथ'यो आरोना बेयाव सफैथ'वाखै फैगोन मालाबा खामानि एसे ओंखारना होदों आनैमोनावहाय ओंखायनो दंथ'यो आरो ओमफ्राय आंनि डिसिसनखौ नोंथांमोना माबायदि मोनदों अननो कमेन्टखौ खिथाहरबानो जाबाय फौजि बिथाङानो दोनहरनाय नङाहाय ओरै फैबानो खर जामाय बायदि मोनो होनबाय इसोरो गोदोबो रायलायदोंमोन आङो क'क्राझाराव आलाय सिलाय आं अबाय थानो अबाय मानो मोनथिथारा होननानै आरोना ओरैनो नामायबोनोसै नामा होननानै खर जामाय लाबोनानै जेबो टारगेट गैथाराहाय आंहा खिन्थु मालाय बेहा ओरै फैबानो खर जामाय मोनगोनबा आलासिखौनो जाफैया आरो अबाव जोंखौ बिथिं दोनहरनो थ' आं बिराद सानदोंमोन आरोना गाज्रि सानाखै आं मोजांसो सानदोंमोन गावनिबो मोजां आंनिबो मोजां बिदि सानदोंमोन आरोना बाट मिन्थिला मा जायो र' नाजाबावनि सनाफोर ओमफ्राय आं ब्लग्सखौबो दोनथ'नोसै थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो सिम्पोल सा ब्लग्स बानायबाय सनाफोर थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय